दिनै बाथौ होनदों बान्दोबा सिजौ होनदों सिरिबा सिंखना लाइजामा गांबा थाइगिर खङा खुंबा बर'फोरनि बर'फोरनि आसार खान्थिया मोनबा दावखाया फुराखै दावबो सिमाखै सागोन नोगोर उल्थाफोराखै बैसोर मोनसेया थरखागै बोराइ बाथौआ सोलायखै होननानै बुंदोंसै दाबो नुसै दा नै अन्थरसिम मनुष्या जानानै नै दाबो नुगोसै जे रोखोमै मैदेरा गाबोनो उदान गुदियाव सुबुङा गाबो बाथौ गुदियाव बेनिखायनो नै दाबो नै दिनै गुदिया फानि जानागुरु जानानै देखौ जानानै दिनै खमला गुदि आंजानाय दाबो दिनै गुदि गुदि जानाय बिमा सानथि जानाय जेरै मुलुग संसार बर' हारि बर'फोरखौ खांनो थाखाय बानायनो थाखाय बिखायाव बोजबना लादों जानागुरु देखा गुरु हराव नै दाबो नुगोसै मुलुग संसारनि सुखुफोरखौ खांनो बानाय गियान बुथुमनायजों लोगोसे गियान बायखोनि थाखाय नै दाबो नुगोसै दिनै सामुखा आइ फान्दारि उल्थाफोरनि आइ बिमा गंगारि बियाव दिनै सिमा थाहा नोंदाराव दिनै गारि खरा लहाफोरनि लहाफोरनि लस खना फसं गारना फैदों बिबार फरायनाय लोगो सोलों लावथो हानानै गाननाय जोमनाय आसाम फोराव गुना पार्टि होनानै रायजो राजा बिदा फंबाय दिनै सान्थि उदार बोखांगोन बिनि थाखाय दाबो नुगोसै 18 लखाफोर 18 गथायफोर नयखौ नयजन एकजन लावखारफोर दिनै अनसानि माइनावखौ सारि सारि होदों दाबो नुगोसै फोथाराव थुलि खुंनानै खसा मथा होदों नयखौ लावखारफोर होनानै नय फोथालिखौ होनानै खसा मथा गय दुब्लि फाथाखौ होनानै खल' हाथा रां रुफा गानजाब्रै बिरि सलाय होनानै गय फाथैफोरा रां रुफा होनानै दिनै नोंसोरनो दाउला गोजाखौ होनो थाखाय आखायाव लादों दे आइ आफा बिनि थाखाय सेथिनि दिनाव सेथियाव थांगोन मानसिजों थांगोन आइ आफा नोंसोर दिनै बिमा गोबांनि फिसाफोर राम लखन सीता गथ' गथाय जानानै फैदों दिनै आइ आफा आबै आबौ सानै गाबज्रिनो थाखाय सिबिनो थाखाय बिनि थाखाय नोंसोर 18 लावखारफोर नोंसोरो जे रोखोम श्री कृष्ण राफोरनि जानानै लावखार गसाय दिंखिया गसाय गुलि गसाय गुर गसाय गसाय समार गसाय सना गसाय अखा गसाय बाथोन गसाय लांथिया गसाय जानाय आइफोर आफाफोर नै दिनै दाबो नुगोसै दिनै सेल फाग्ला जानाय दिनै हगार हरनाय नङा मोसा फाग्ला मुफुर फाग्ला जोंसो दिनै दाबो नुगोसै दिनै मैदेर फाग्ला मैसो फाग्ला मोसौ फाग्लाफोरखौ दिनै हगार हरनाय नङा दिनै सिफुं होदों लावथि होदों नै गानजाब्रै होदों खालि बिजा रां रुफा होदों नङै फारिलायनो बेनि होदों लोंनाय संनाय खरसा बन्धा लानानै फैदों नोंसोरनो होफैदों नै दाबो नुगोसै दिनै बेनिखायनो दिनै नोंसोरो दाबो नुगोसै दिनै नोंसोरो जे रोखोम नोंसोरखौ गाबज्रि फैदों सुबिदों नोंसोर नामै दाउला गोजाखौ होनो आखायाव लादों बेनिखायनो दिनै आखुरा बाखुरा दिनै दाबो नुगोसै मोसा फाग्ला मुफुर फाग्ला दिनै जेबो बायदिसिना मैदेर फाग्ला जानो फैगोन सानजानिखौ सानजा नोंसोरो होथै होथा बेंथे बेंथा खालामनानै सम बोथोरखौ नोंसोर नै दाबो नुगोसै दिनै हगारनानै होनांगोन आइ आफा अनसाय अननांगोन लानांगोन बेंनानै लानांगोन आखुरा बाखुरा फिसाफोरखौ अख्रा बिखार खालामगोन मिरुदु देंखो बोनानै नोंसोर दिनै लेंहरनांगोन आइ आफा साहानिखौ साहाजों होहरनांगोन सोनाबनिखौ सोनाबजों होहरनांगोन खोलानिखौ खोलाजों होहरनानै सानजानिखौ सानजाजों होहरनानै जों दिनै दाबो नुगोसै गेजेरखौल'बो फुजा होनो थाखाय आखायाव लादों फाव फुजा खालामगोन समाय नोगोर होगोन समाय नावजर होगोन दिनै दाबो सान्थि उदार बोखांगोन दौदिनि सौदिनि सानाखौ देरगोन दिनै बिदा फंबाय बिबनाव दिनै श्री मुथि बिमानि बाथौ आश्रमनि दिनै दैदेनगिरि जानाय सामलायगिरि जानाय बेनि थाखायनो नोंसोर आलाय सिलाय खालामनो मोननाय नङा खबरा मावफुंनो हानाय दावफुंनो हानाय दाबो लहा सुदे लानानै फैदों दिनै आखिन आगदा लामा फैदों बेन्दों बेला दिनै सफाबोदों दिनै बिनि थाखायनो गारि घराखौबो गेसाव गुफां खालामनो मोननाय नङा खबरा आलो सफैदों आलो लांफिननांगोन होननानै नै दिनै बायदिसिना बायदि मैया नोंसोर देखा राज खालामनानै गोबां गिसि खालाय होनो मोननाय नङा होननानै नै 18 लावखारफोर 18 गसाइफोर नोंसोरनो नै दाबो नुगोसै दिनै सिफुं होनानै दिरुं होनानै सलाय दिरि होनानै दाउला गोजाखौ होनाय जाबाय दै आइ आफा बिनि थाखाय नोंसोरो दिनै दाबो नुगोसै सानजानिखौ सानजा होहरनांगोन साहानिखौ साहा होथेनांगोन सोनाबखौ सोनाब होथेना दोननांगोन खोलानिखौ खोला होथेना दोननांगोन दै दिनै दाबो नुगोसै दिनै गेजेर खलबखौ दिनै नोंसोरो थाव फुजा होनानै गाबज्रिदों सिबिदों बिमा गंगारि बियाव बेनि थाखाय नोंसोरो दान्दिसेनि थाखाय सम बोथोरखौ नोंसोर हगारनानै थानांगोन दै आइ आफा बेयावनो बानाय बे लामायावनो बानायलै बाहाय उसुबिदा जायो Oh.